हेलो गाइस गिबि गिबियाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालांलायदो ओमफ्राय लोगोफोर ओरैबायदि सान्दुंजों ख्लाबबोलायदों माने सान्दुंआनो फुंनिफ्रायनो जाखावबोखादों आरोना ओमफ्राय दा माइ गायनो थांनो गोनां आरोना जि माइ गायनो थांनो गोनां आयु माबायदि थागोन माने जोंख्लाबबोजोबखादों माबायदि थानो होनदो सोरांनाय लोगो लोगो माने सान्दुं ओंखारबोखादों आरोना ओमफ्राय दा थाङाबाबो जाया फाला गायनानै दोननाय आरोना लोगोफोर न'निखौ इमान मोजां अखा हानाय बोथोराव गायनानै लानो हाबाय ओमफ्राय दा मालायनियाव सान्दुं गोसा जियाव थांनांसिगोन आरोना उफाय गैया लोगोफोर गायना होना दोनखाबाय जेब्ला थांना गोनांथ' जाखासिगोन ना सान्दुं गोसाबाबो ओमफ्राय दा नोंथांमोननो देखायनोसै आरोना माबायदि दुंदों सान्दुङा नै लोगोफोर आयु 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 माबायदि जोंख्लाबबोखादों नै नुदोंना नुवाखैथाय ओरैबायदि जोंबोदों इबायदि सान्दुङाव बेसे गोबाव थानांगौआ माबायदि अबस्था जागोन आयु आयु थैखागोन लोगोफोर खैथा जादों साराय 7ता जाबाय आरोना ओमफ्रायो फुंनिफ्रायनो 4ता बाजानिफ्रायनो सान्दुङा ओंखारबोखादों आरो ओमफ्राय जोमैलाय एसे दख्ला दख्लिनो दं होमबाबो हागोन ना हाया मिन्थिया खिन्थु सान्दुङा जोंख्लबखाबाय आरोना न'निफ्रायनो ओमफ्राय दा ओंखाम ओंख्रि संखांना दोनबाय आङो ओमफ्राय ओंखाम जानो लानोसै आरोना ओंख्रिया बेयाव ना भाजि एवना दोनदों आरोना बोराया रागा जोंसोदो बाला आंखौ खामथाबजोब होना दोनदों ओमफ्राय नायानो आं बिदिखौसो बिराद गोथाव मोनो आरोना लोगोफोर नायानो बिखो माबानाय ना माथाय जि गोखा जादों ओमफ्राय नैयाव खुमब्राजों नाजों इयावबो संना दोनदों आरोना ओमफ्राय फिसाजोआ दासो सिखारदो जानोसै माने मैयाबो गायनो थांदोंमोन आरोना मैयानि दिनाव मैया बारा सान्दुं दुङाखिसै ओमफ्राय दिनैथ' होबोखादो ओमफ्राय दिनैथ' हाखानाय नङा बाराखौ एकदम प्रेसार जाना गोलैनो नागिरलायगोन खोमाहाय लोगोफोर ओमफ्राय नै मेगन बुथे बुथे जालायलायबाय गरमजोंनो आरोना बोरैबा इसर गरमाव जानो बाया मानो बाया ओमफ्राय फिसाजोआ मा जाखोथाय मामि मा आया माथो मानसियानो गैया ओंख्रि थांखोसोना दाबो उथियाखै नै उन्दुनांसिगोन ना हासिनानै दे मा माने फुङावनो सिखारखाबाथाय जि डिस्टार्ब खालामो माने बिराद डिस्टार्ब खालामो आरोना इयो ओमफ्राय बिनि डिस्टार्ब खालामनायनि थाखायनो आङो फोजाया आरोना जि डिस्टार्ब खालामबाय थायो बोरैबा माबा गोरलै बायदिनो ओंखायनो आंजों फुथु खोथाबना दोनजाबाय थादों नै लोगोफोर दहाय माइ गायनो थांनाय आयौ दासो मोनफैबाय आरोना खैथा जाखोथाय 2तासो जाबायदांहाय टाइमा ओमफ्राय आयु ओरैबायदि गरम नै गोलोमफ्रुजोब्बाय दासो मोनफैखादों आरोना जिबायदि सान्दुङानो एखेबारे थानो हायाखै आरो ओरैबायदि सान्दुं ओमफ्राय मेंनानै नै दा आङो जिरायबाय बिराद माने बार बारबाय थादों आरोना होमबाबो बिराद गरम फिसाजोआ गैयानो मालाय मोनहैग्रोबाय ओमफ्राय नै दा दुगैनोसै आरो आं मेगनानो बुथे बुथे मोनलायबाय नै आयु बिदि जायोना सोरबा ओमफ्राय लोगोफोर दिनै सानाव एकदमबारे ओरै सानखौनो जोमैयाना मा बेंख'जोबना लादो आरोना नाहरनानै लाबाय जि गोलैहां नुलायलांबाय आङो नायना लानानै जि गिबाय थाबाय ओमफ्राय दा गैला इसेल'सै बोरैबा मोनसे हां नुहुरखानाय आरो लोगोफोर दुगैखांबाय आरोना दुगैखांना गिसिबो लाखाबाय ओमफ्राय साथाबो लानोसै आङो गरमथार आरोना बिराद गरम साथा लाङाबा जाया सान्दुङा ओमफ्राय न'आवनो रावबो थानाय नंला बोरायाबो थांफानोसैनो बोराया जोंहा रावबो गैयाबा थाया आरोना न'आव बियो हारसिंनो ओमफ्राय नै न'आवनो रावबो गैला ओमफ्राय दा थांनोसै आरो थांफायनो आंजों न'आव ओरै मारिजोबनानै फैबाय आरो न'आवनो रावबोआनो गैयाहाय लोगोफोर मानसि एसेल'आ जानायाव मोजां ओमफ्राय मावनायाव खस्थ' आरोना ओमफ्राय नै दखानबो मारिलांसैनो थांबाय थानोसै नै जि सान्दुंखा सान्दुङा नै लोगोफोर मा होनो औवानि माबा थिथिबेल बिदिसो गयो आरो आं फैबाबो नायफ्लांथारा मा स्टाइलखा नै जारलासो नुफेरै माबायदि दैया दै गुसुखाय खोब मोखां सुदो आरो नैजोंबो गबोयो साजोंबो गलायलांबाय हाय जाबाय बेहाय फिसाजोआबो सिजोब्बाय नै माबायदि